जोंहा चैप्टर क्लास 10 नि चैप्टर 8 नि 8.1 नि क्वेश्चन नम्बर 8 सिम जाबायमोन फै जों दानिया क्वेश्चन नम्बरखौ सोलोंदोनि दा क्वेश्चन नम्बरावहा ओरै लिरनाय दङ ABC आखान्थिथामाव B आव खनाथि खना जुदि 10a इक्वल 1/√3 मानफोरखौ दिहुन क्वेश्चन नम्बर 1 आव बे होनाय दङ क्वेश्चन नम्बर 2 आवहा बे होनाय दङ इंलिश मीडियमाव बोरै बुंदो इन ट्रायंगल ABC राइट एंगल एट B if 10a equal 1/√3 find the value in question number 1 and question number 2 दानिया नै बोरै खालामदो सल्यूशन मावफुंथाय मोनफ्रोमबो क्वेश्चनावहा मायबा मोनसे मैथ्सखौ जुदि मावफुंथांनाय सिगां फार्स्टआव सल्यूशन एबा मावफुंथाय लिरना लाबानो जाबाय आं बुंदोंमोन 8.1 नि जायखिजाया क्वेश्चनखौ मावफुंनो थांनाय सिगां जोंहा मा गोसोआव लाखिनांगौमोन ट्रिगोनोमेट्रिक रेशियो फर्मुला एबा थामखनासुवारि रुजुथायनि फर्मुला गोसोआव लाखिनांगोन बे फर्मुलाखौ आङो आंनि फार्स्ट भिडिअआवहा सावरायखादों ट्रिगोनोमेट्रिक रेशियो एबा थामखनासुवारि रुजुथायनि फर्मुलाया मा जायो आरो बेखौ आङो बे भिडिअआवहा लिंकखौ होना दोनदों भिडिअ नम्बर 1 खौ दानिया मा होनना बुंदोंमोन क्वेश्चनाव सोंनायाव माखौ दिहुनदों माखौ दिहुना बेखौ नायनाङा जों 8.1 आव फार्स्टआव बेखौ नोजोर होथ'नाङा दा नै बेयावहा फार्स्टआव मा होनाय दङ बेखौ लिरना लाबानो जाबाय ओरैहाय गिवन डेट होनाय दङ आखान्थिथाम माने आखान्थिथाम ABC आव B आव खनाथि खना ओमफ्राय जुदि 10a इक्वल बेसेबांनो 1/√3 दानिया आखान्थिथाम आखिग्रोना लाबानो जाबाय फार्स्टआवहा आखान्थिथाम होखानाय दङ जोंहा आखान्थिथाम एबा ट्रायंगोला मानो ABC आखान्थिथाम ABC आव B आव खनाथि खना फार्स्टआव जोङो आखान्थिथामखौ खनाथि आखान्थिथाम आखिबाय राइट एंगल ट्रायंगल ड्र खालामबाय आरो बबेयाव खनाथिनो B आव सावगारियाव खनाथिया बे जाबाय अब्ला B खौ बेयाव पुट खालामदो राइट एंगलआ बेयाव जाबाय ओमफ्राय बेयाव जोंनो मा होनाय दङ जुदि 10a इक्वल 1/√3 आं बुंदोंमोन sin cos 10 बेयावहा होनाय दङ बेखौ लिरना लाग्रोबानो जाबाय फार्स्टआवहा sin cos 10 बेयावहा जायनिखि रुजुथाय होनाय दङ मोननै आखान्थिनि बेखौ बिदि लिरना लाबानो जाबाय sin cos 10 आवहा जाय रुजुथाय होनाय दङ बेखौ लानासो जोङो सावगारियाव बिनि आखान्थिफोरनि मानखौ जों फज'नो हागोन दानिया किन्तु मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनांगोन sin cos 10 जों बेयाव जायनिखि खना थाफागोन बे खनाया सानफ्रोमबो बे बेस रिलेटेड एंगल एबा हासाजों सोमोन्दो गोनां खना बेयाव बेखौ फज'नांगोन किन्तु बेयाव फज'ना लानाङा एआ बेयाव जानांगोन दानिया आखान्थिथामा जोंहा मामोन ABC दा आखान्थिथामा जुदि ABC जायोबा ABC Cआ बेयाव जानांसिगोन दानिया नै बोरै खालामदो गिवन डेट 10a इक्वल 1/√3 जोंहा मा बुंदोंमोनलाय फार्स्ट भिडिअ फर्मुलायावहा sin cos 10 बेफोरनि माने मोननै आखान्थिनि रुजुथायखौ साइनआव मा जायो कसाव मा जायो 10 आव मा जायो बेखौ गोसोआव लाखिनो थाखाय आं मोनसे सेन्टेन्स होदोंमोन जाय सेन्टेन्सनि गेजेरजों फर्मुलाखौ गोसोआव लाबोफिननो हायोमोन दा सेन्टेन्सआ जाहैदोंमोन मामोन साम पिपल हेभ नोंसोर फार्स्ट भिडिअखौ नायबानो जाबाय साम पिपल हेभ कार्लि मा जायोमोनलाय ब्लेक हेयार टार्न इनटु पार्मानेन्टलि मा जायोमोन ब्राउन जाय मोनसेखौ नांगौ सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय आरो गुबुन उल्थाखौ नांगौब्ला जेरै साइननि उल्थाया कसेक नांगौबा बेखौ उल्थायबानो कसेक जागोन कसनि उल्थाया सेकमोन सेक नांगौबा बेखौ उल्थायबानो जाबाय 10 नि उल्थाया मामोन कट बेखौ उल्थायबानो 10 खौ उल्थायबानो कट जागोन दानिया फैदो जोंहा 10 खौ नांगौ दा 10 आव मा जायो पारपेन्डिकुलार बाय बेस 10 आव जुदि पारपेन्डिकुलार बाय बेस जायोबा नैबे 10 पारपेन्डिकुलार बाय बेस थोंगोर आरो हासा अब्ला 10 आव बे थोंगोर नैबे हासा 10 आव लायनो मा जायो फर्मुला बायदियै पारपेन्डिकुलार बेस एबा थोंगोर एबा हासा दा सावगारियाव पारपेन्डिकुलार एबा थोंगोरा बे अब्ला बेखौ बेयाव फज'दो ओमफ्राय गाहायनिया मा जायो 10 आव हासा बेस अब्ला सावगारियाव हासा एबा बेसा नैबेखौ बेयाव फज'दो मोनसे ट्रिगोनोमेट्रिक रेशियो एबा थामखनासुवारि रुजुथाय जुदि होनाय थायोबा sin cos 10 जिखुनु मोनसेनि दा बिनिफ्राय जों बे बेसा मोनसे आखान्थिथामावहा मोननै आखान्थिखौ माने मोननै आखान्थि एबा साइडनि मानखौ फज'नो हागोन दानिया आखान्थिथामावहा
बे खनाथि आखान्थिथाम जाबाय नालाय दा खनाथि आखान्थिथामाव जाय मोनसे आखान्थिया गैया बेखौ जोङो मा खालामनो हागोन दिहुननो हागोन पाइथागरासनि फर्मुलाजों दानिया नैबोरै खालामनो गिभेन डेट बेमोन बेनिफ्राय सावगारियावहा ए बि नि मानखौबो जों मोनबाय बेसेबां √3 BC आ बेसेबां जाखो 1 दानिया जाय मोनसे साइड एबा आखान्थिया गैया बेखौ पाइथागरासनि फर्मुलाजों मावफुंबानो जाबाय therefore by Pythagoras theorem therefore by Pythagoras theorem एबा पाइथागरासनि मावसुलुजों दा पाइथागरासनि मावसुलु एबा पाइथागरासनि थियरेमा मा होनना बुंदोंमोनलाय जिकुनु मोनसे आखान्थिथामा जुदि खनाथि आखान्थिथाम जायोबा राइट एंगल ट्रायंगल जायोबा नैबोरैहाय इजिहै गोसोआव लाखि लाव आखान्थिखौ एबा हाइपोटेनासखौ लेफ्ट साइडआव स्क्वेयर खालाम ओमफ्राय मा खालामदो गुबुन जायनिखि मोननै आखान्थि दंबावो हासा आरो मा दङ मोनसेया थोंगोर एबा बेस आरो पारपेन्डिकुलारखौ राइट साइडआव स्क्वेयर खालामनानै प्लास खालामना होदो आगसि फारसे मा खालामदो लाव आखान्थि एबा हाइपोटेनासखौ मा खालामना हो स्क्वेयर खालामना हो बेनो पाइथागरासनि फर्मुला दानिया जायफोर मोनथामनि गेजेरावहा आखान्थिफोरा होनाय दङ बेखौ फज'लांदो जाय मोनसेया गैया बेखौनो दोनदो दा बेखौ जों दिहुनगोनसो दा ए बि नि माना बेसेबां होनाय दङ √3 स्क्वेयर दङ फर्मुलायाव BC आ बेसेबां 1 स्क्वेयर दानिया AC नि माना बेसेबां होनाय गैया बेथ' बेनो थाबाय बेखौ खननै इनटु खालामबा जिकुनु मोनसे रुटनि गोजौआव जुदि पावार 2 थायोबा रुट नाम्बारनि गोजौआव जुदि पावार 2 थायोबा नैबे रुटजों बेजों केन्सेल जायो अब्ला जाय अनजिमा दङ बेल' फैगोन आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि मालाबा नैबेबो थानो हागौ रुटनि सिङाव जुदि माबा मोनसे अनजिमायाव जुदि पावार 2 थायोबा बेयावबो एखेयानो नैबेजों बे केन्सेल जायो बे 3 फैगोन बिदि रुटनि गोजौआव थानाय एबा रुटनि सिङावहा पावार मायबा मोनसे पावार थानाय बे एखेयानो नैबे रुटजों स्क्वेयरजों केन्सेल जागोन दानिया प्लास 1 आ खननै इनटु जायोबा 1 AC स्क्वेयर इक्वेल 3 + 1 4 AC स्क्वेयर आं मा बुंदोंमोनलाय समानथायाव जुदि लेफ्ट साइडआव स्क्वेयर एबा बर्ग थायोबा आगदा फारसे थानाय अनजिमाखौबो स्क्वेयर खालामनो हागोन ना हाया नोजोर होबानो जाबाय दा 4 खौ जों स्क्वेयर खालामनो हायो स्क्वेयर माने मा बुंदोंमोनलाय एखे अनजिमाखौ खननै सानजाबना बेखौ मोननाय जानांगोन अब्ला बै नाम्बारखौ स्क्वेयर लिरनो हागोन जेरै 2 × 2 मा जायो 4 अब्ला बेयावहा एखे अनजिमा खननै 2 स्क्वेयर दानिया therefore मोननैथिंबो जुदि पावारा एखे जायोबा समानथायाव पावार केन्सेल बेखायनो जोङो पावार समान खालामना लाबाय स्क्वेयर दा AC नि मानखौ बेसेबां मोनखो 2 मोनबाय आखान्थिथाम एबा ट्रायंगोलाव जुदि मोनथाम आखान्थि एबा साइड मोनोबा जायखौ कुइसन खालामदो बेखौ जों दा दिहुननो हागोन दानिया नैबेयाव लिरना होबाय आं 1 नाम्बाराव मा दङमोन एसे फिसा फिसा लिरनांसिगोन बर्डआ थोजानाय नङा जोंहा sin A cos C cos A बेखौ बेयाव लिरनोसै र' बेखौ जुदि बुजिबायबा आं खोमोरथ'बाय बेखौ नोंसोर फारिहै बोहियाव लिरलांबाय थाबानो जाबाय दा 1 नाम्बाराव दङ जोंहा sin A cos C cos A मा दंमोन sin C दानिया फैदो साइनाव मा जायो some people have फार्स्टआव मा दङ साइनाव मा जायो some people have A आ हासाजों सोमोन्दो गोनां खनाखा बेस्ट रिलेटेड एंगलखा अब्ला साइनावहा जुदि पारपेन्डिकुलार बाय हाइपोटेनास जायोबा थोंगोर आरो लाव आखान्थि जायोबा थोंगोरा बे लाव आखान्थिया बे 1/2 जागोन साइनाव 1/2 ओमफ्राय cos C बेयावहा बबे खनाखौ लानो होदो आं दाखालि बुजायबोगासिनो मोनसे ट्रिगोनोमेट्रिक रेशियोनि जुदि मान दिहुननो होयोबा बेयाव जाय खनाखौ लानो होदो बे खनाया जुदि गोजौआव दोङोबा हासाजों सोमोन्दो गैयाबा बेखौ जों मा खालामनांगोन हासाजों सोमोन्दो गोनां एबा बेस्ट रिलेटेड एंगल खालामनांगोन दा बेस्ट रिलेटेड एंगल खालामनो थाखाय ओरै खालामबानो जाबाय जाय खनाया गोजौआव दङ बेखौ जोंखौ हमनो होयोबा पारपेन्डिकुलार एबा थोंगोरा जुदि राइट साइडआव दोङोबा सावगारियाव दा थोंगोरा जुदि नैबे राइट साइडआव थायोबा बेखौ मा खालाम घड़ीनि दिगाव एबा
घड़ीनि डिरेक्सनाव मा खालाम बेखौ नैबे फाखोरसे ओरै फिदिंबानो जाबाय दा फिदिंना होबाला बे पारपेन्डिकुलारा बेसाव ओरै गोलैफैगोन आरो नैबे मा जाहैगोन थोंगोर जाहैगोन जुदि पारपेन्डिकुलारा लेफ्ट साइडआव थायोबा बेखौ घड़ीनि उल्टा दिगाव फिदिंबानो जाबाय फाखोरसेहाय घड़ीनि उल्टा दिगाव फिदिंबा बे पारपेन्डिकुलारा बिथिं फैगोन आरो बिथिंजायनिखि बेस दंमोन बे ओरै उल्टा थाहैगोन बुजियाखैबा सोंहरफिनबानो जाबाय कमेन्टआवहा दा बेयाव जाय खनाखौ लानो होदो बे जुदि गोजौआव थायोबा बेखौ जों मा खालामनो होदो पारपेन्डिकुलारा जाय साइडआव दङ बेखौ ओरै खोलिना ला आरो बिथिं दंबा बेखौ ओरै खोलिना ला सावगारियाव नोंसोर मा खालाम बोहिखौ ओरै उल्थायना नायबानो जाबाय खनसे बिसिया मा जाफैगोन पारपेन्डिकुलारा हासा जाफैबाय बियो नैबेरै फैबाय आरो नैबेयो ओरै दावखोहैबायना अब्ला एआ नैबेरै गोजौआव थांगोन बे ए दा खनाखौ जुदि नैबे जायनिखि खनाखौ जोंखौ हमनो होदों बे जुदि गोजौआव थायोबा बिदि उल्थायनानै मा खालामनांगोन बेस खालामनांगोन दा बेस खालामना लाबासो जों मा जागोनलाय सावगारिखौ बिदि नायनो हागोन थोंगोरा बे जाबाय बेसआ बे जाबाय माने थोंगोर एबा पारपेन्डिकुलार बे बेसआ बे आरो नैबे हाइपोटेनास जाबाय दा कसआव मा जायोमोन कार्लि ब्लेक हेयार फर्मुलाया खिन्थु उल्टा बाल्टा जायो फर्मुलाया बेनो जास्ट नैबे आखान्थिथामखौल'सो उल्थायना लानांगोन जों जुदि हासाजों सोमोन्दो गोनां खना नङाब्ला दा कसआव मा जायो कार्लि ब्लेक हेयार बेस बाय हाइपोटेनास हासा आरो लावाखान्थि हासाया बेसेबां सावगारिखौ बिखौ नायदो दानिया हासाया बेसेबां बिसि आरो लावाखान्थिया एसि बिसिया बेसेबां 1 लावाखान्थिया बेसेबां बिसि हासा आरो लावाखान्थिया एसि सावगारियाव एसिया 2 जुदि नोंसोर आन्दायनाय मोनदोंबा फार्स्टआव बिसि एसि बिदि फज'बानो जाबाय बिसि एसि फज'ना बिनि फज'खांनानै बिनिफ्राय मानखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय दा कस ए जोंहा एआ हासाजों सोमोन्दो गोनां खना दंखायोमोन अब्ला सावगारिखौ बेखौ नायनांगोन बेस रिलेटेड एंगोलखा एआ दा कसआव मा जायो कार्लि ब्लेक हेयार बेस बाय हाइपोटेनास हासा लावाखान्थि हासाया बबे √3 लावाखान्थिया बेसेबां 2 बिदि फज'बानो जाबाय ओमफ्राय साइन सि दा साइनाव मा जायोमोन साम पिपोल हेभ पारपेन्डिकुलार बा हाइपोटेनास थोंगोर आरो लावाखान्थि दा थोंगोरा बेसेबां जोंहा बबे खनाखौ हमनो होदो सि खना दा सि खनाखौ हमनो होयोब्ला जों बोरै खालामनो होदोंमोन सावगारि इलाय बेखौ नायदो दा मा जायोनो साइन सि साम पिपोल हेभ थोंगोर आरो लावाखान्थि दा थोंगोरा बबे बेयाव ए बिया लावाखान्थिया बबे एसिया दा ए बि माने बेयाव बेसेबां दङ √3 ओमफ्राय हाइपोटेनास लावाखान्थिया बबे नैबे एसि माने बेसेबां 2 दा नैबेरै खालामदो 1 × 1 1 2 × 2 4 प्लास बोखावखोन्दोजों बोखावखोन्दो फ्रेक्सन इन्टु जायोबा गोजौनिजों गोजौ इन्टु खाम गाहायनिजों गाहाय इन्टु खाम √3 × √3 √3 मा जायोमोनलाय मोनसे अनजिमाया जुदि खननै इन्टु जायोबा बेखौ मा खालामनो हायो स्कुवेर खालामनो हायो आरो स्कुवेर खालामनो हानाय माने रुटनि गोजौआव जुदि पावार 2 थायोबा बेजों बे केन्सेल जागोन बेल' फैगोन अनजिमा अब्ला बेयाव डाइरेक्ट लिरबाय 3 2 × 2 4 बोखावखोन्दोजों बोखावखोन्दो प्लास माइनास जायोबा बिनि फार्स्ट खामानिया मामोन एलसिएम दा एलसिएम बा एखे बोखावखोन्दोआ जुदि प्लास माइनास जायोबा मा खालामनांगौ एलसिएम लानांगौ दा गाहायनि नैबे बोखावखोन्दोनि गाहायनिया गासैयावबो जुदि एखे जाजोबबा बे एखेबा बे मोनसेयानो फैबाय गोजौआव जाय दं बेबो एखे थागोन 1 + 3 1 + 3 4/4 दा 4खौ 4जों डिभाइड खालामबा 1 बेनो 1 नाम्बारनि दा 2 नाम्बाराव मा दङ 2 नाम्बाराव दङ cos A cos C sin A sin C जोंहा सावगारिया बे मोनसेयानोखा बे एबा बेखौ हमनांगोन दा cos A आव जों बेसेबां मोनदों बेखौ डाइरेक्ट नायना फज'बानो जाबाय cos A खौ जों आरो बेयाव माबायसा मोनदों बेखौ आं बुजायलांखाबाय आं बेयाव डाइरेक्ट फज'ना होनसै बेयावहा cos A नि माना बेसेबां मोनदों √3/2 मोन अब्ला बेयावहा √3/2 फज' cos C नि मानखौ बेसेबां मोन 1/2 sin A आव बेसेबांमोन sin A आव 1/2 बेखौनो मोनखागोन बेयाव नायबाबो sin C आ बेसेबां sin C आ √3/2 √3/2 √3 × 1 √3 2 × 2 4 1 × √3 √3 2 × 2 4 दा जोंहा मा मोनलाय प्लास माइनासआव जुदि अनजिमा मोननैया समानबा जेरै 2 - 2 मा जायो बेजों बे केन्सेल 0 जाखायो दा बेबायसानो प्लास माइनासआव जुदि बोखावखोन्दो जायोबाबो दा बे मोननैया जुदि समानबा डाइरेक्ट जुदि माइनास जादोंबा बेखौ डाइरेक्ट मा खालाम 0 खालाम एलसिएम लानांगौनि गोनांथि गैया एलसिएम लाबाबो बे 0आनो जाखागोन जेरै एखे जायोबा मा फैयो होनना बुंदोंमोनलाय 4 एखे मोनसे फैगोन गोजौनिया एखे थायोमोन √3 - √3 बेजों बे जेसेबां जागोन 0 4 बे 0आनो जाखाबाय खिन्थु बे एसेबां गोलाव खालामनांगौनि गोनांथि गैया आसा खालामबाय फरायसुलिमोनहा एबा स्टुडेन्टसफोरा बुजि मोनबाय बुजि मोनाखैबा आंनि कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय आरो
मोनफ्रोम बुजायनायनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, साबस्क्राइब खालामबानो जाबाय, शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गुबुन स्टुडेन्टफोराबो मोननाय बायसायै। थेंक इउ।